खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। साफागुरि कक्लाबारि दखरा एबसुआ दिनै सानसेयाव गंथाम गुदि फरायसालियाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि बिमा बिफाखौ लानानै सावरायनाय हाबाफारि खुंफुंदों। साफागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि बानजायनायाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै भलन्टियारि फोरोंगिरि थिसननाय आयदाखौ लानानै लासितपारा अमलासिब गुदि फरायसालि, बरफाम गुदि फरायसालि आरो 633 नं दाउधारा गुदि फरायसालियाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि बिमा बिफाफोरखौ लानानै सावरायनाय जायो। साफागुरि कक्लाबारि दखरा एबसुआ दिनै सानसेयाव गंथाम गुदि फरायसालियाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि बिमा बिफाखौ लानानै सावरायनाय जायो। लासितपारा अमलासिब गुदि फरायसालियाव जुबराज बसुमतारीनि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि हांगामा बर'आ। लोगोसे 633 नं दाउधारा गुदि फरायसालियाव साफागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि धोरोमसिं बर'नि मेल सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि नन्देश्वर बर'आ। आरो बरफाम गुदि फरायसालियाव साफागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि लोगो आफादगिरि सनेश्वर बर'नि हाबाफारि सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि नितु कुमार ब्रह्म। बिथांमोना बाहागो लानानै फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसानि बिमा बिफा जथायै सावरायनाया गोजोनै जोबनानै थाङो। लासितपारा अमलासिब गुदि फरायसालियाव मोनथिना गयारि, बरफाम गुदि फरायसालि जनालि बर', 633 नं दाउधारा गुदि फरायसालियाव सन्जय ब्रह्म। बिथांमोनखौ एबसुनिफ्राय फोरोंगिरि महरै थिसननाय जायो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ नोजोर होनानै दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव दिनै गासै मोनथाम गुदि फरायसालिफोराव बेसेन नाङै फोरोंगिरि जोङो थिसननाय बे हाबाफारिखौ मावफुंदों दखरा आफादनि मददजों। बेनि सिगाङावबो जोङो बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो जफा दं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जोङो बेबायदि बेसेन नाङै फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिफोरखौ जोङो लाबाय। आरो इयुन समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावथांखिजों नोजोर होनानै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन जोङो दखरानि सिङाव बा बाक्सा जिल्लायाव बेबायदि बेसेन नाङै फोरोंगिरिफोरखौ जेराव स्कुल गुदि फरायसालियाव नोङो सिंगोल टिचार जानानै दङ बा जिर' टिचार जानानै दङ बेबायदि फरायसालिफोराव जोङो जोंनि गथ' गथायफोरा फंबाय बिनानाव उन्दै गथ'फोरा जेन नोङो थाखो 1निफ्राय थाखो 5सिम मोजाङै सोलोंथाइ लानो हायो आरो गुन गोनां सोलोंथाइखौ मोनहैनांगौनि थाखाय बेयावनो गोग्गो मोनसे सोलोंथाइनि गेजेरजों जागायजेननो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो नैबे हाबाफारिखौ लादों। आरो जोङो मिजिंथिदों नैबे जोंनि बेसेन नाङै फोरोंगिरि थिसननायजों जोङो जोंनि उन्दै फंबाय बिनानाव जोंनि फंबायफोरा बिनानावफोरा जोङो मोजाङै नैबे गुदि फरायसालिफोराव जोंनि फोरोंगिरिफोरजों अ आखौ क खखौ 1 2 3 4खौ जोङो मोजाङै सोलोंलांनो हागोन। आरो उन समाव बे सोलोंनायनि गेजेरजों नोङो गोजौ थाखोआव थांनानै मोजां मोनसे सोलोंथाइ लानो हागोन। आरो दिनैनि थासारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा हास्थायनाय बायदि मोनसे आदबनि गेजेरजों गावनि जिउखौ फैबाय थानाय समाव नोङो दैदेनलांनो हागोन। गावनि जिउ राहाखौ बेयो पार्टिकुलार मोनसे आदबनि गेजेरजों मोनसे स्किलनि गेजेरजों बेयो जिउ खुंहैनो हायो बेखौ जोङो हास्थायदों। आरो हारियाव माहारियाव सासे मोजां गोख्रों सुबुं सम्पद जानो जेन हाहैयो बेखौ जोङो हास्थायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिजों बेसेन नाङै फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। गंसे फरायसालियाव जेराव जोङो सिंगोल टिचार फारसेथिं स्टुडेन्टआ गोबां दा बेबायदि फरायसालिफोराव सासे जोङो फोरोंगिरि थिसननाय जादों। मानोना बेवहाय नोङो गथ'आ 30 जनब्लाबो
गथ'आ नोङो 40 सनब्लाबो फारसेथिं बेहाय थाखो 1निफ्राय लायोबा नोङो थाखोबासिम बेहाय थाखो जायो, मोनबा थाखो जायो। आरो बे मोनबा थाखोआव जोङो मोनसे थाखोआव गांब्रै बा गांबा नोङो साबजेक्ट बा आयदा हमोब्लाबो बेहाय गासै मोनबायाव 25टा नोङो मोनसे बेयाव आयदा जायो। दा बे 25टा आयदाखौ मोनसे थाखोआवनो गासै बे मोनबा थाखोजों बेखिनि 25टा बा 30टा बे आयदाखौ फोरोंजोबनाया सासे फोरोंगिरिनि थाखाय सम्भब जाया। दा बिनि थाखाय जोङो बेवहाय जेराव नोङो सिंगोल टिचार बेयाव सासे बा बहाबा नांथारगौआव जोङो 2 टिचारबो थिसननानै जोङो जोंनि उन्दै गथ'फोरनो मोजां मोनसे गुन गोनां सोलोंथाइखौ मोनफुंनांगौनि थाखाय जोङो बे मावथांखिखौ लानानै दिनै फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिखौ जोङो बाक्सा जिल्ला एबसुनि गोबां नोङो दख'रायाव मावफुंनो थाखाय जोङो लादों आरो दिनै स्पेसियेलि जोङो सिकियाव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। फारसेथ' आं बुंनो थांला जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला सासे फोरोंगिरिया मोनबा क्लासखौ मेनटेन खालामनाया गोरलै बाथ्रा नङा। बेखायनो आं दिनै जे नैबे एबसुनि मोनसे हाबाफारि लानाय फोरोंगिरि थिसननाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा बेफोरबायदि जुदि जोङो गंफ्रोमबो स्कुलाव आंखाल जानानै थानाय फोरोंगिरिफोरखौ सुफुंलाङोब्ला हयथ' जानो हागौ जोंनि गथ' गथायफोरा इयुनाव मोजां लामाजों दावगालांनायनि मोनसे खाबु मोननो हागौ होननानै आं सानो। जथेस्थ' गोजोननाय दं।